गसाइगावनि कसुगावआव साननैनि हाबाफारिजों खुंजानो थांगासिनो दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि 33थि बोसोरारि जथुम आरो गसाइगाव जिल्ला बर' गुदि फोरोंगिरि आफादनि 21थि बोसोरसालिया जथुमा कक्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बसुगावआव फैगौ 12 आरो 13 डिसेम्बराव साननैनि हाबाफारिजों दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि 33थि बोसोरारि जथुम आरो गसाइगाव जिल्ला बर' गुदि फोरोंगिरि आफादनि 21थि बोसोरसालिया जथुमाखौ खुंफुंनो साखाफारा जाबाय। बानजाय आफादनि आफादगिरि बिल्ला कुमार ब्रह्मआ फोरमायनाय बायदिब्ला जानो गोनां हाबाफारिखौ जोबोद मेहेरगोनाङै खुंफुंनो साखाफारा खालामनाय जादों। बेनिखायनो बे हाबाफारियाव बर' बिजोंनि गासैबो फोरोंगिरिफोरखौ बाहागो लानो खावलायदों। लोगोसे जोबथा सानखालि गेवलां मेलाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिखौ बाहागो लाफैगोन होननानै फोरमायथिदों। बयखौबो खुलुमग्रोबाय। आङो बानजाय आफादनि जानानै बयनिसिमबो खावलायहरबाय जोंहा फैगौ 12 तारिखआव आरो 13 तारिखआव साननैनि हाबाफारि लानानै सारा आसाम गुदि फोरोंगिरि आफादनि जोंहा मोनसे कनफारेन्स जानो थांगासिनो दं नैबे कसुगाव R&D फिल्डआव। दा बेखायनो आङो बानजाय आफादनि जानानै साफ्रोमबो जोंनि फोरोंगिरि आफादनि जाय सोद्रोमा बिथांमोन दं बयखौबो खावलायदों जाहाथे बिथांमोनहा जोंनि बे साननैनि हाबाफारियाव दोलै नोगोरै फैनानै हेफाजाब होनानै जोंनि बे साननैनि हाबाफारिजों जानो गोनां 37थि जोंनि बोसोरसालिया जथुमाखौ जाफुंसार होनायाव बयबो मदद होगोन होननानै आं आसा फारिदों। लोगोसे गसाइगाव जिल्ला गुदि फोरोंगिरि आफादनिबो जोंहा 21थि बोसोरसालिया जथुमा जागोन 12 तारिख खालि। बे तारिखआवबो जोंनि साखाथि फाखाथि थानाय साफ्रोमबो फोरोंगिरि बिथांमोनखौ खावलायहरबाय बिथांमोना जाहाथे बयबो नुजाफैनानै जोंनि गसाइगाव जिल्ला गुदि फोरोंगिरि आफादनि बोसोरसालिया जथुमाखौ जाफुंहोनायाव मदद होफैयो। आरो लोगोसे 13 तारिख खालि जोंहा मानगोनां बड'लेण्डनि चिफ हाग्रामा महिलारि सारा अपेन सेसन खालि गेवलां मेलाव आलासि महरै नुजाफैगोन। बे दिनखालिबो जोंनि कसुगाव ओनसोलाव खाथि खालायाव थानाय मोनफ्रोमबो बर' गामिनिफ्राय जाय बिथांमोनहा जोंनि बे खाथियाव मदद होनो हाफैयोबा बिथांमोनहा फैयोब्ला जों गोजोन मोनगोन। आरो बयखौबो खावलायबाय खाथि खालानि गावबुरा SMC कमिटिफोरनिफ्राय सोद्रोमाफोरखौ 13 तारिख खालि बिथांमोनहा फैनानै जोंनि मेलखौ जाफुंसार होगोन होननानै आसा फारिबाय। बेखौनो बयनिसिमबो खावलायनानै आङो बानजाय आफादनिफ्राय आरोबाव बयखौबो खावलायहरनाय जाबाय।